दिनै माइब्रा माइ रोगागासिनो दब्लायनै माइब्रा माइ दंमोन दा रोगायदेनसै आंबो माने बै जरा दं खाथियावनो बारा गोजान नङा ना आखाइदोनो बोखांना लाबोगोन आरोलाय माथो दं बेनिफ्राय न'निफ्रायथ' बारा गोजान नङा नालाय डाइरेक्ट आखाइजोंनो लाना थांगोन नै बारा गैया दब्लायनैल'सो दा बिदि डाइरेक्ट हमना लाना थांखागोन आरो ओमफ्राय मोनसे खोथाखौ दासो मिन्थिदों आङो नै आइया लांग्रोसिगोन बेखौ बेयो खानानै लाङोनो मालाय थबाय था नोंना गोबाव जायोलै आं खेबसे दोननानै फैखांलायबाय भिडिअ बानायनायनि आगोलावनो दोनना फैखांबायानो आङो ओमफ्राय बेना दाबो खेबसेयानो जायाखै आरो फैबावबायसो आङो ओमफ्राय दाखालिबावै माबा जादोंमोन ना आं मोनायावसो मिन्थिदों मा होनोमोनलाय ओंखाम गोरलै जानाया माने दाखालिबावै थांबायनो आं पात्ताखौनो मोनाखै ओमफ्राय फुंनिफ्राय जेबो मिन्थिया उनावसो मिन्थिबाय आङो मानसिफोरनि स्टेटास नायलाबायनानैसो नुनायाथ' नुदोंमोन फुजा होनायनि स्टेटास नुदोंमोन सोरनावबा खिन्थु थेवब्लाबो आं मिन्थियाखैमोन आरो जे दिनै ओंखाम गोरलै जानाय होननानै दा नै जोंहानाथ' सहैयाखैनो दाबो न'आव आरो मारा नाबावनांगौसो जिखि जादोलाय बेखौ आङो एसे आखा थाखाबाय दाखालिबावैनिखौ नङाबा दस्राफोरनाव एसे जाहैनोबो हागौमोन जेनेबा न'आव गैयाब्लाबो न'आव जायाखैमोनब्लाबो न'निखौथ' नायाखैनो नालाय दा नै बेखौ रोगानानै गाबोनफोरसो नादोनसै बाराथ' गैला दब्लायसेल'सै आरो नै बेखौ रोगाबाय दब्लायनै र'मोन माइब्राया दे हाखायोना बोखांनो दा नै बेखौ डाइरेक्ट ओरैनो लांखागोन आंथ' रोगागासिनो जोबसिगोननो एबारनो लास्ट आंना डाइरेक्ट ओरै बोखांबाय मानो होनना बुंबाथाय रोगाबाय दं दा खेबसेल' लास्ट बेनो लास्ट बेलाय जोब्बायानो देखायलाय दिनै नाराकाटा जोंहा जोब्बाय नाराकाटाया दिनै दा थांबाय थानोसै आं न'आव ओंखाम जाहैलायनोसै ओंखाम उखैलायबाय एसे खामानि मावबाथाय बिराद ओंखाम उखैयो जुदि खामानि मावा नोङो ओंखामखौनो उखैनाय नङा सानसे जुदि खामानि मावलाय सानसे खेबथाम ओंखामखौ जाखागोनानो बिदि आरो लोगोफोर दिनैनि फार्स्ट इन्ट्र'आनो जाबाय आं दा लांहिनाव थांनो ओंखारदों मा जाखो जुखाम मोना दिनै बे बजार नङाथ' दा आङो माबा फैसा बरननो हाया जागासिनो दं आं दाखालिबावै माने लिमिट नांना दं फैसा दिहुननो हाया जाना दं बे मासआ थांबासो दिहुननो हागोन खालि मोनसे जाय माबायाव साब ब्रान्ससो नालाय मेन ब्रान्स नङा फैसाखौनो दिहुननो हाला जिखिजाया मोनसेल' उपाय दं दिनै मोनबा मोनबाय मोनाबाथाय आं फैनाय मासखौ सिनायनांगोन दाखालिबावनिफ्राय फैसाखौनो दिहुननो हायाखै आं माने आंना खरस खालामनांगौ जाना दं आरो बे साननैसोनि गेजेराव गुन्दै बायदिसिना ओमफ्राय आं दा थांनि बेखौनो माबा लायनि आङो गुन्दै आरो दाना लाबोनांगौ नङाबा उपाय गैया दिनै बोथिसेल'थारसै फैसाखौथ' आङो दिहुननानै लाबोबाय नाथाय मोनसे खोथाया मा जाहैबाय आङो दा अमानि दाना लांगोन सानदोंमोन नाथाय अमानि दानानि दखाना खुलिथ'वाखैनो बेनिखायनो मा खालामा नै बेयावनो दसे ओरैनो बेरायफैदों आङो बेयाव थान्दा मोननानै दसे जिरायदों र' दा न'आवसो थांनांसिगोन उपाय गैया आरो दा खेबसे फैफिननांसिगोन आरो आं दाबुल जासिगोन आं खामानिया दा नै रावबो लोगोबो गैया जानाय जों नै बै जाय मानसि सावो दे बैयाव मानसि सावो जेखि जादोला आं दा न'आव थांदोनसै बेनिफ्राय थांनानै मोनसे भिडिअ बानायनो गोनां दं आङो आंनि बै मोनसे चेनेलाव गोदान चेनेलाव माने 15,000 साबसक्राइबार खालामथारनांगोन ना बेयाव मोनसे भिडिअ नांबावगौ 15,000 जाथारसिगोन आरो चेनेला नोंथांमोना नुवाखैबा बेयाव नायबानो जाबाय आं दा भिडिअ बानायहैनि न'आव थांनानै उपाय गैया दा मा खालामगोन मा मागोन बेयावनो दंफैयो आङो हेलिकप्टार फैदों माथो वाव हेलिकप्टार पाक्का बे हेलिकप्टाराव हाग्रामा महिलारि नङाबा हिमन्त बिश्व शर्मा बिथां सानैनि गेजेराव जागोन दा जेखि जादोला आं दा न'आव सफैबाय ओमफ्राय मोनसे दिनै बेट लागोन होनांसिगोन आङो फैसाखौथ' मोनबाय माने फैसाया दाखालिबाय पेन्डिं जाना दंमोन नालाय ओमफ्राय दिनै फैसाबो दिहुननो हामारबाय लोगोसे दा गुन्दै लाबोनो नागिरदोंमोन गुन्दैखौबो मोनदिया दाना लाबोनो नागिरदोंमोन दानायाबो दखाना खुलियाखै दा उपाय गैया गुन्दैखौ आङो दिनै मेनेज खालामथारनांगोन दा गैथारलानो दिनै माने
अमानो दाना होनो थाखाय गैला जाना दं आरो ओरैबायदि जाना दं दा जेबो नङा जायखिजाया आं फैसाखौ मोनबाय बेनो जथेस्थ' दा मोनाहालागै दाना मोनगोन खिन्थु गुन्दै मोननाय नङा बेयाव 7,000 दं माने मास मोनसेनि थाखाय आरो बे 7,000आ मास मोनसेयाव 7,000 नांखागौ नालाय बेनिखायनो आङो मास मोनसेनि दानानि थाखाय आं माने लाबोखाना दोनखाबाय আগৰটোহে নেকি চাইলচোন কিয় অলপ লাহে চলাবি হা অলপ লাহে লাহে যাবি নহলে মিছ মাৰি দিব তালিম নাই নালাগে Lelo. Ini le pula sama. Hah? Pula nunggu apa dong le sih dong asal. Ini favorite nih. Bisa sih gede na. Ini kan gider kelabu ang labu batai bisa keselabu. Dana supi baik nih apela bisa keselabu nggak bara gider kelaya ke mana nabung batai biar birat gede jaya bifre di bisa. Baik gider bara getau nunggu. Nampai nih beni favorite metai nih be. Be bazar apa nih na? जों थिजाय फानो नों थिजाय फानो बिराद गोथाव ना नोंनि थाखाय आंनि थाखाय बारा मोजां मोना आङो टपरा ला थाम्फैसो थाफाबाय थायो इजा थांफा नागिरो मा जाखो खुलिनो हाला नै ओमफ्राय दे आपेल खुलिनो रोङा नायलाय Sambil ini. Hatai dulu kau. Oi. Masa ke? Ayah, bikin jawab tu jawab apa? So, ini sih bunai besar lah tu neng. Besar lah tu. Or, angke video lah capture heavy bukan? हम सब ये करने आता है हम यहाँ पर खेलने आता है मोनानि दसे प्रेक्टिस खालामनो फैलायबाय जों पलिफोरजों आंजों समानथ' गेलेग्रा गैया नालाय उपाय गैया पियासफोरनि बलखौ 6 बुआबा मैक्सिमल का बॉल नहीं कर सकता मैक्सी वाला भी गया नहीं है नेक्स्ट टाइम में आएगा वाह हमारी पुष्पा ने भी दिखना दे